फरेस्ट रयेल्टी ओमफ्राय ट्रेन्सपर्टनि जिथु रेभिनिउ कालेक्शन जायो बा एनि मेसेलिनास रेभिनिउ कालेक्शन बे रेभिनिउ कालेक्शनफोरखौ दा बबे एक्सचेकाराव बा बबे एकाउन्टआव सोनाय जायो जों बिनि प्रश्नखौ जोङो सोंदोंमोन आरो जों मोनथिनायाव दिनैसिम जिथुनाखि ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनि जिथु रेभिनिउ कालेक्शन बे रेभिनिउ कालेक्शना माने एसेल' कालेक्शन जिथु अफिसफ्राव डिटिअ अफिसफ्राव कालेक्शन जायो डाइरेक्ट ट्रेन्जेक्शन जायो बेवहायल' जोंनि बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि एक्सचेकाराव जमा जायो होननानै जों मिथिगौ बिनि बागै जायफोर अनलाइनाव पेमेन्ट खालामो जायफोर अनलाइनाव टेक्स पे खालामो बेफोर पेमेन्टनि जिथु माने लिंकेज बे लिंकआ डाइरेक्ट स्टेट गभर्नमेन्टनि जिथु एक्सचेकार बे एक्सचेकाराव डाइरेक्ट लिंक आरो बेवहायसो गासैबो थाखाया जमा जायो होननानै जों मिथिगौ दा बिदिनो फरेस्ट डिपार्टमेन्टनियाबो जायफोर मेनुवेलि पेमेन्ट खालामो बे मेनुवेलि खालामनाय पेमेन्टफ्रा प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जिथु एक्सचेकार बे एक्सचेकाराव जमा जायो होननानै जों मिथिगौ माखासे जिथुनाखि अनलाइन जायफोर बाला अन्थाइ बा दंफां जायफोरखौ कनस्ट्राक्शन मेटेरियल्स हिसाबै इउज खालामनाय जाबाय बा फानहरनाय जाबाय बेफोरनि जिथुनाखि रयेल्टी जमा बे रयेल्टी जमाया अनलाइन जमा जायो आरो अनलाइन जमा जानाय लोगो लोगो डाइरेक्ट लिंकआ स्टेटनि एक्सचेकाराव जमा जायो होननानै जोङो मोनथिनो मोनदों दुर्भाग्यजनक दिनैहाय बिटिसियाव खामानि मावनाय जायफोर साखरियालफोर जोंनि एमसिएलए बिथांमोन जिथुनाखि मान्थलि जिथु अनारियाम जिथु मोननांगौ बेफोरखौबो दिनै जोङो रेगुलार हरनो हायाखै आरो बेफोर पेमेन्टखौ बा बिटिसिनि साख्रि आवलानि पेमेन्टखौ मेसेलिनास रेभिनिउ कालेक्शननिफ्रायनो बिटिसिनि माखासे कन्ट्राक्चुएल साखरियालफोरनि जिथु पेमेन्ट बे पेमेन्टखौ मेसेलिनास रेभिनिउ कालेक्शननिफ्राय पेमेन्ट खालामनाय जायो दा बेफोरखौबो रेगुलार जों दा मोननो हाया माने बोसोराव माने 6 मास 8 मास 4 मास बेबादिजोंसो दिनै दरमाहा होनायनि माबाखौ दिनैहाय बिदिनो बे अबस्थायाव बिटिसिआ सोलिगासिनो दं होननानै जोङो दिनै हमनो हाबाय गोलोम बोथोरनि बिटिसिआव एसेमब्लि सोलिगासिनो दङ बे सोलिबाय थानाय एसेमब्लियाव जोंहा मोनसे रायलायथारनांगौ मोनसे साबजेक्ट दङमोन बा इस्यु दङमोन बेनो जाहैबाय दिनैनि दिनाव भारतनि इलेक्शन कमिशना आसाम रायजोनि एमएलए आरो एमपि सेगमेन्टखौ एलाइनमेन्ट खालामगासिनो दं बा डेलिमिटेसन खालामगासिनो दं दा बेवहाय जोंहा 6 शेड्युल प्रभिजननि मोनसे बेबस्थापनाजों दाजानाय बिटिसि हिसाबै जोंहा बेवहाय माखासे खोथा बुंनांगौ थाबाय बे जाहैबाय मा उइदिन दा बाउन्डारि उइदिन दा टेरिटरि अफ बिटिसि बिनि गेजेरावनो पार्लियामेन्ट सेगमेन्ट आरो एसेमब्लि सेगमेन्टफ्रा जानांगौ होननानै मोनसे जोंहा बिटिसिनि जिथु एकर्ड बे एकर्डआवनो लिरनाय दंखायोमोन आरो बेखौ जोङो दा सुजुग मोनबाय आरो सुजुग मोननाय हिसाबै दिनै भारत सरकारा डेलिमिटेसन जिथु खालामबाय थादों बे खालामबाय थानायाव बिटिसिनि जिथुनाखि एरिया माने जिथुनाखि जोंनि माने बिटिसि एरिया बे एरियायाव जोङो मोननै लकसभा सिट जों दाबि खालामदों आरो बे मोननै बिटिसि पार्लियामेन्टारि सेगमेन्टखौ खालामनांगौ होननानै जोङो आसा खालामदों आरो बेबायदियैनो थांनाय 2007 सननि जिथुनाखि ड्राफ्ट बे ड्राफ्टआव जोङो उदालगुरि लकसभा आरो क'क्राझार लकसभा बे मोननै लकसभाया बिटिसिनि बाउन्डारिनि सिङावनो प्रप'ज खालामनायखौ जों नुदोंमोन किन्तु दा जिथुनाखि उदालगुरि बे उदालगुरिखौ बाक्सा आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि माखासे एमएलए सेगमेन्ट आरो बाहेरानि माखासे एमएलए समस्तिफोरखौ लानानै मोनसे गोदानै पार्लियामेन्टारि सिट क्रिएट खालामनो थाखाय प्रप'जालखौ जों नुनो मोनदों दा बेखौ जोङो गोख्रोङै बिरोधिता खालामदों आरो बिटिसिनि सिङावनो मोननै जोंनो पार्लियामेन्टारि सेगमेन्ट होनांगौ आरो बिटिसिनि सिङावनो
मोनब्रै डिस्ट्रिक्टनि जितु बाउन्डारि बे बाउन्डारियाव खुनु अभारलेपिं खालामा जासेनो गाव गावबागाव डिस्ट्रिक्टआव उइदिन दा डिस्ट्रिक्ट बाउन्डारि सिभिल डिस्ट्रिक्ट बाउन्डारि जाहाथे MLA सेगमेन्टफ्रा जायो बेनि थाखाय जोङो खुब सिनसियारलि जोङो खामानि मावबाय थादों आरो जोंनि जितु दाबि आरो बे दाबिखौ जोङो दिनै BTCनि एसेम्ब्लियाव मोनसे सावरायनानै मोनसे गोजोन आबहावा क्रिएट खालामनानै जोङो बिनि सायावबो जोङो सावरायनो सानदोंमोन आरो बिनि थाखाय जोङो मोनसे कुइसन जोङो सोंदोंमोन नाथाय बे कुइसनखौ बिथांमोना ड्रप खालामनानै दोननो आरो बिनि कुइसननि खुनु एन्सार होनो थाखाय बिथांमोना रेडि नङा दा जोङो दिनैनि दिनाव BTC ओनसोलाव बयनिख्रुइबो साननांगौसिन आरो मावनांगौसिन बा बयनिख्रुइबो इम्परटेन्ट इस्यु होननानै जुदि बुङोब्ला साबजेक्ट होननानै जुदि बुङोब्ला बे डेलिमिटेसन दा बे डेलिमिटेसननि सायावनो जोङो जुदि फंसेबो सावरायनाय जाया आरो जुदि जोङो फंसेबो सावरायनानै जुदि जोंनि गांनाय उखैनाय जोंनि BTC जितु कन्स्टिटिउसनेल जितु प्रभिजन सांबिधानिक जितु मर्यादा आरो सांबिधानिक जितु प्रभिजन बे प्रभिजनखौ रैखा होनायनि थाखाय जेम्स बसुमतारी मानिजाथाव MCLA बिथाङा कुइसन सोंदोंमोन आरो बिनि एन्सारा 7 नं माबायाव एन्सार होदों बिथांमोना आरो बे एन्साराव जों नुनो मोनबाय माने सासेबो आसामनि डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट बर्डआव सेलेक्सन जानाय केन्डिडेटआ जोंनि BTCनि ट्रेन्सफार्ड साबजेक्टआव फिलआप जायाखै होननानै बिथांमोना होदों खिन्थु जोङो नोंथांमोननि बा रायजो राजानो जोङो गोबां फोरमान होनो हायो जे BTCनि ट्रेन्सफार्ड साबजेक्ट बे ट्रेन्सफार्ड साबजेक्टफोराव दिनै बै डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट जितु आसाम सरकारा लादों बेनिफ्राय गोबां केन्डिडेटफ्रा दिनै BTCआव माने एपइन्टमेन्ट लानानै बिथांमोना जइन लानानै दिनै बिथांमोना खामानि मावगासिनो दं जोङो सावरायनो नागिरोब्ला बेखौ सावरायनो हाया होननानै बुंनाया बे खोब दुखुनांथाव जादों आरो बिनिख्रुइ आरो दुखुनांथावसिन बाथ्रा खुनु थानो हाया होननानै जोङो साननानै BPF राजनितिक दोलोनिफ्राय बिनि सायाव जोंहा बुंथारनांगौ दङ मावथारनांगौ दङ सानलायथारनांगौ दङ होननानै जोङो दिनैनि बे एसेम्ब्लिखौ नागारनानै जोङो बाहेरायाव जानगारनानै थानाय जादों गोजोनथाव खौरां आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथाइनि मोनसे मोजां खाबु 2023-2024 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सोहोरनि JD रोड गोजोनपुरी गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स सोलोंथाइ फसंथानाव सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय मेडिकल लेबोरेटरी टेक्नोलॉजी BSS डिप्लोमा एसिस्टेंट नर्सिं फर्स्ट एड पेशेंट केयर डायलिसिस टेक्निशियन OT टेक्निशियन फिजियोथेरापी डिप्लोमाजों लोगोसे 3 बोसोर समनि थाखाय ICU टेक्निशियन रेडियोलॉजी टेक्निशियन डिप्लोमाखौ लानो हागोन बेफोर डिप्लोमाखौ आबुङै सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110 6002559220 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन नङाब्ला क'क्राझार सोहोरनि इउनिभार्सेल डेन्टेल एन्ड हेल्थ केयार सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन